बतझर UPPL हानजाया 5 बोसोर BTR आबुं जानायखौ लानानै बाइक रेली हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय थिपखाय गोजौसिन फरायसालिनि गुवार गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय दिनै BTRनि 5 बोसोर आबुं जानायखौ लानानै गासै 500निबो बांसिन बाइक लानानै बाइक रेली हाबाफारिखौ जागायो। गिबियै थिपखायनिफ्राय सांबान्दा, फलासिगुरि, गरायमारि, जालाबिला आरो बग्रिबारिनि महामाया गेवलां गेलेग्रा फोथाराव फोजोबनायनि बाथ्राखौ खौरांनि गेजेरजों फोरमायो। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव BTR गोजोन गोरोबथाखौ भारत सरकार आरो आसाम सरकारजों एबसु आरो NDP आरो UPPL जथायै लोगो नांनानै गोजोन गोरोबथाखौ सुक्ति खानाय जादोंमोन। बेखौ लानानैनो गासै बतझर जिल्लानि सिङाव थानाय 10 प्राइमारिनि गासै UPPL सोद्रोमाफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन गामिनि लाइमोन सेंग्राफोराबो गोजोन सान्थिनि थाखाय बे बाइक रेली हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बे बाइक रेली हाबाफारिखौ बतझर जिल्ला UPPLनि गाहाय आफादगिरि प्रसेन कुमार ब्रह्म आरो नेहाथारि सलिम आहमेद खानजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरनि दैदेननायाव लोब लोब बाइक रेलीनि जाफुंसारनायखौ नुनो मोननाय जादों। बतझर जिल्ला UPPLनि आफादगिरि प्रसेन कुमार ब्रह्म आरो नेहाथारि सलिम आहमेद खान बिथांमोना खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। पंचम BTR एकर्ड डे যে আজিৰ এই দিনটোতে 2020 চনৰ 27 জানুৱাৰীত ভাৰত চৰকাৰ, অসম চৰকাৰ আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা NDP UPPLৰ মাজত এটা ত্ৰিপাক্ষিক চুক্তি হোৱাৰ ফলত BTR শান্তি চুক্তি হয়। আৰু এই BTR শান্তি চুক্তি দিনটোতে আজিৰ প্ৰত্যেক বছৰেই আমি BTR চৰকাৰে বিভিন্ন ধৰণৰ কাৰ্যসূচী লৈ এই BTR একৰ্ডটো উদযাপন কৰে। এইবেলিও আমি বাইক ৰেলী পিচ ৰেলীৰ যোগেদি আজিৰ এই কাৰ্যসূচীটো হ'ব। কাৰণ আপোনালোকৰ যোগেদি মই এইটো ক'ব বিচাৰিছোঁ আজিৰ দিনত যে আজিৰ এই BTR একৰ্ডৰ যোগেদি BTR অঞ্চলত যি এটা স্থায়ী শান্তিৰ পৰিৱেশ আহিছে, এই ক্ষেত্ৰত আমি ভাৰতৰ সন্মানীয় প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া, ভাৰতবৰ্ষৰ গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়া, অসমৰ জনপ্ৰিয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, লগতে BTR প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃবৃন্দ, NDPৰ নেতৃবৃন্দ আৰু সংগ্ৰামী বন্ধুসকল সকলোলৈ আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতসকলৰ সকলোৰে প্ৰচেষ্টাৰ ফলত আজিৰ এই BTR চুক্তি হ'বলৈ সক্ষম হৈছিল। আৰু এই BTR চুক্তি হোৱাৰ ফলত এই BTR অঞ্চলত যে এটা স্থায়ী শান্তিৰ পৰিৱেশ, এই স্থায়ী শান্তিৰ পৰিৱেশ আহিছে। আৰু এই ক্ষেত্ৰত BTR অঞ্চলত বসবাস কৰা প্ৰায় 35 লক্ষ জনসাধাৰণৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ৰাইজৰ তেওঁলোকৰ যিটো সহযোগিতা, তেওঁলোকৰ যিটো সঁহাৰি, তাৰ ফলত এই অঞ্চলৰ যি এটা বাতাবৰণ সৃষ্টি হৈছে, তাৰ কাৰণে সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। যে আজি এটা সময়ত BTR অঞ্চলৰ জনসাধাৰণে তেওঁলোকে সপোন দেখা পাহৰি গৈছিল, কিন্তু আজি BTR চুক্তি হোৱাৰ পিছত এই অঞ্চলত শান্তিৰ পৰিৱেশ অহাৰ পিছত এই BTR অঞ্চলৰ ৰাইজে আজি এটা সপোন দেখিবলৈ আৰম্ভ কৰিছে। এই অঞ্চলত এটা ভাল এটা পৰিৱেশ হৈছে। এই অঞ্চলৰ মানুহৰ মাজত এটা সময়ত এটা জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আন এটা জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত কোনো বিশ্বাস নোহোৱা হৈ পৰিছিল, কিন্তু আজি এই BTR চুক্তি হোৱাৰ ফলত এই অঞ্চলৰ এটা জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত আন এটা জাতি জনগোষ্ঠীয়ে বিশ্বাস ল'বলৈ সক্ষম হৈছে, বা এটা জাতি জনগোষ্ঠী আন এটা জাতি জনগোষ্ঠীৰ বিশ্বাস তথা আস্থাত ল'বলৈ মানে হেৰি হৈছে আৰু কি। ৰাইজলৈ কি মেছেজ দিব? ৰাইজলৈ মই এটাই মেছেজ দিম আজিৰ এই দিনটোতেই যে এই BTR চুক্তিৰ ফলত যে BTR অঞ্চলত এটা শান্তিৰ পৰিৱেশ আহিছে, এই BTR অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠী ভাষা ভাষী ৰাইজে যাতে এই BTR একৰ্ডটোক তেওঁলোকে মানে ছাপোৰ্ট কৰে, আৰু এই ক্ষেত্ৰত যি শান্তিৰ পৰিৱেশ সকলোৱে যাতে সহযোগিতা কৰে, যাতে এই BTR অঞ্চলখনত যাতে এটা শান্তিৰ যিটো পৰিৱেশ এইটো যে পাৰ্মানেণ্ট মানে পিচ মানে আহে, আৰু এই ক্ষেত্ৰত যাতে সকলোৰে সহায় সহযোগিতা কৰে, এই ক্ষেত্ৰত সকলোকে মই অনুৰোধ জনাইছোঁ। আজি আমাৰ প্ৰায় 500 বাইক ইয়াৰ পৰা ৰেলী আৰম্ভ হ'ব অলপ পিছতেই। আমাৰ এই ৰেলীটো টিপকাই হায়াৰ ছেকেণ্ডেৰী ফিল্ডৰ পৰা আৰম্ভ হৈ পলাশগুৰি, জালাবিলা হৈ খোৰাঘাট হৈ মহামায়া বগ্রিবাড়ি ফিল্ডলৈকে আমাৰ ইয়াত কনক্লুশন হ'ব। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम बे समाव साबायखरखौ जासिदों। दिनै मोनसे जोंहा गोथार दिन, थांनाय 2020नि जे 27 जानुवारि, बे 27 जानुवारि खालि जोंनि संग्रामी नेता बिथांमोन जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, NDP आरो UPPL, बे मोनथाम हान्जानि गेजेराव 27 जानुवारि 2020 खालि
भारत सरकार आसाम सरकार आरो जोंनि संग्रामि नेताफोरनि दैदेननायनि गेजेरजों जोङो मोनसे गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन। दा बे गोजोन गोरोबथा खालामनायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि BTR ओनसोलाव नैबे 5 बोसोरनि गेजेराव मोनसे गोजोननि जे थासारि आरो गोजोनखौ जोङो गायसननो हाबाय। बेखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनि बिथांमोननिसिम जोङो फोरमायनो हायो आरो बिथांमोनहा दिनै निस्सय बे BTR गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि BTR हालामाव गोलाव समनिफ्राय बेयाव जे हिंसाजों जे सिलाय गुलि बारुदनि जे मोनसे परिबेस दंमोन, सारा भारतआवनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ मोनसे अस्त्रनि जे जनजनि अबस्था, बेयाव माने खुनु सोदोमस्रि गैयै मोनसे थासारिनि गेजेरजों जे जोंखौ सिनायथि होबोबाय थादोंमोन। जों दिनै खिन्थु नैबे BTR एकर्डनि गेजेरजों गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोङो दिनै बे बोसोरब्रैनि गेजेरावनो दिनै जोङो एसे बर' जाथि हिसाबै एबा BTR ओनसोलाव जेसेबांनाखि जनगोष्ठी दङ बेयाव जोङो मोनसे गोजोनखौ गायसननो हाबाय होननानै जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो बेखौनो मेसेज होयो। दिनै मानगोनां जोंनि पर्बतझर जिल्ला UPPLनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि दैदेननायाव जोङो दिनै बेयाव गासै 500निबो बारा बे बाइक हान्जा सुरनायखौ जागायगोन, गोजोननि हान्जा सुरनायखौ। आरो बे हान्जा सुरनाया नैबे टिपकाइ हायार सेकेन्डारि फोथारनिफ्राय जागायनानै बियो ओरै पलासगुरि सांमोन्दा जानानै थांनानै जालाबिला आरो महामाया बे फिल्डआव जोबहैगोन। दा आङो बेखौनो खावलायदों जोंनि जे दिनैनि BTR गोजोन गोरोबथाखौ सोमोन्दो लाखिनानै जे गोजोननि जे बाइक हान्जा सुरनाय बेयो मोजाङैनो मोजां जोङो जाफुंगोन आरो फैबाय थानाय समाव BTR ओनसोला जेन' गोजोननि थासारि फैनानै जोङो फारफ्रोम बिथिङावनो जोंनि BTR ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि जाथि जनगोष्ठी दङ बेखौ जोङो खौसेयै लानानै मोनसे गेरेमसा जोङो माहारि दानो हायो BTR ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै। बेखौनो जोङो रायजोफोरनिसिम आसा खालामो। जोंखौ निस्सय मदद आरो हेफाजाब होगोन रायजो राजाफ्रा। दिनै जोङो बेयाव सानसेथार बेयो हाबाफारि नङा, बियो 2-2.5 घन्टानि गेजेराव बियो जोबनाय मोनसे हाबाफारि जागोन। BTR गोरोबथा सान 2020नि 27 जानुवारियाव BTR गोजोन गोरोबथाया जानानै थाङो। दा गिबियावनो आङो बे गोरोबथायाव जाय बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होनानै गोरोबथा खालामबाय, भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाह आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा आरो BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' सारनिसिम गिबियावनो आङो गोजोननाय बावहरदों जे BTR गोरोबथा, बे BTR गोरोबथानि जोहै जोंनि BTR ओनसोलाव मोनसे गोजोन जे थासारि बियो फैबाय। दा जोङो बुंनांगोन जे मोनसे समाव जोंनि जे BTR, बे BTR ओनसोलाव गोबां मोनसे गाज्रि थासारि दंमोन। दा BTR गोरोबथा जानायनि उनाव बे गाज्रि थासारिफ्रा, गाज्रि बारहावाफ्रा जोंनि गेजेराव हयथ' दिनैनि थारिखाव गैला। जोंनि गेजेराव BTRआव थानाय जेसेबां जाथि जनगोष्ठीफोर दङ, जोङो गासै बिदा फंबायनि गेजेराव जोङो गोरोबलायनानै हयथ' दिनैनि थारिखाव जोङो गोजोन खौसेथियै जोङो बयबो गोरोबलायनानै दङ। दा बेनिखायनो दिनै जे BTR गोरोबथा सान, बे सानजों लोब्बा लाखिनानै जोङो टिपकाइ हाई सेकेन्डारि फिल्डनिफ्राय बग्रिबारि हाई सेकेन्डारि फिल्डसिम जोङो मोनसे गोजोन गोरोबथानि बाइक रेलि हान्जा सुरनाय लादों।